Hai लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि DK एन्टारटेनमेन्ट YouTube चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै जोङो मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों। ओरै फार्म फारसे बेरायनो थांनो नागिरदों। बेनिखायनो दा जों गंसे दखानाव दंथ'यो, थांनो रेडि जाबाय। मोनो फार्मनि फारसे एसे देखायनो लागोन जोङो। माबायदि आबाद मावदों, माबायदि जादों बेफोरनि जायगाफोरा। जास्ट जों बेरायनाय फाजिनो भिडिअ लागोन, बेनिफ्राय नोंथांमोननो देखायहरनाय जागोन। अब्ला जों थांनोसै। अके। Mobila sarsegsigeun hamba angnia. Hai guys. Milih. Nah, moजां रायलाय थांखादों मालाय। सानैजों रायलाय थांखादों बिराद इन्टारेस्टआव। मिथियालै बहा थाबोखोबा। सासेया मोसौ लायनो आथुर जानायानो लासै सोलायनाय थाबोबावलायो। गोबोरसिं सारा। फाराम मोनहां जाबाय। Ini गोदान लामाजों थाङो नामा? दुब्राखै ओंखारहैब्रा गुरुमाखै। ओं। मोजां नंगौना नङाबा लामायाबा गारना जायाखैबा? जायाखैबा जानो हायो। थांनाय नायनायाव सानैजों। इस। थांला। जाबाय लामायालाय। Faram Langgana. Gurumara Bridge. Kewali. Gurumara Bridge ku. Faram ni gate. Baik, gue bisa pas-pas tak boleh gitu. Ini kan bersua. Sasam kadang kayak. 1000 biga di sewa dong, sama. Dia narik lari-lari dong, zaman sigaw. Medira fainan ese fainan sampai. Ini faram no. Biar mak college akan di mana? Biar agriculture college akan 1500 biga ha. Sulah baik.
मायबा प्रजेक्ट setting up to model dairy fishery horticulture न'फोरा जा सांख्रिखाबाय दा इयावनो नै बे शिब मन्दिर बिराद पुराना शिब मन्दिर इयो ओमफ्राय आं उन्दैयाव फैनो रेकर्डदों इयाव क्लास 2 फोरावनो दङ खोमा 2002 नि बाथ्रा ओमफ्राय बेहाय गासिबो न' मानसि थायो नामाथाय model visit farm camp guest house Maya quarter fiber quarter FD quarter FDO FD quarter ini bebay lah ini canteen akhirnya beda SSB camp लोगोफोर जों नै दा ककिलाबारि फार्माव दंफैयो जोंनि फुंखा थुनलाइयारि जखन्थाया जोबनायनि उनाव जों दा दान्दिसे बेरायनो फैदों बेवहाय नायथिंनो फैदों जोबोर मोजां खाथिनिब्लाबो नुफेराखैमोन दिनै फैनानै जोबोर मोजां नांफैबाय आरो बे पाक्कानि सिथ्ला नुनाया बेयो गोदो माइ मारा नाग्रामोननो दा बेयो एसे गोलैसोना थाबाय माने सिथ्लाया माइ मारा नाग्रानो दा गोबाङानो बेवहाय गामिनिफ्रा गोबाङानो नाफैयोनो मेसेंनि समफोराव माइखौ लांबाय जिगाबखौ बेवहायनो गालांबाय नैबे फुख्रि गिदिर गिदिर ना दं खोमा